हाबाब बिदि रेस्टुरेन्टखौ आं नुफेरथाराखैमोन दिनै फार्स्ट टाइम खयथानिफ्राय खुलिनाय जायो मालाबा जाफैगोन नै लोगोफोर सोरबाफोर जाफैयोबा नै स्टेसनावहाय गोदान जाबाय दा टिकेट काउन्टाराव टिकेट दानफैबाय नै टिकेट काउन्टाराव टिकेट दानफै सिगां नै जों थांसिगोन टिकेट लाबाय खारबाय गारिया दै जों दा क'क्राझारनिफ्राय थांफिनबाय दावखोबाय बङाइ मोनबाय लोगोफोर बङाइ मोनफैबाय निउ बङाइनि स्टेसननि मोनफैबाय ओंखारबोबाय नै जों माबायदि रुमाव थाफैदों आरो मेल्ला रुम दं हरैहाय आं गोजौआव गामसा लामैनो नै जों माबायदि रुमाव थाफैदों नै जोंहा बडिगार्डबो दं माने गोजौआव गाखोलांनि नै जों बिदियाव थाफैबाय आरो ओरै सिरि मोनसे दंबावो थांथ'ला लामग्राया बेयावनो आं लामसै बेयाव सान्दुं नाङो आरो लामखांबाय बिल्डिं फ्रेस जाबाय होननानै ओरै रुम मोनसे थांबावबाय किटचेन रुम दं गोजौआव बावसो थाफैदों हा बावसो थाफैदों नोङो हा मा नांगौलै मा नाम नोंनिया मा नाम नोंना मा नाम सुन्दरलै मोजां दे मोजां ओरै नाहरलाय खेबसे ओरै नाहरलाय नै ओरै नाहरलाय ओरै नाहरलाय हाथ आथिङा हाथ दे हेन्डसेक नै हेन्डसेक जों थाबाय थायो नै